Abau, maladeng, maladeng. Maladeng apa? Goजोननाय मोनदों. दे बुं. Mala. Dayo. Za marगोन र'. लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देन्स फंखाय इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै सुक्रुबार आरोना ओमफ्राय बे सुक्रुबार दिनावहाय माबा जोंनि बै बर' बाजार होननायावहाय फिसा बाजार जायो बाजाराबो एसे गोबाव जाया 12टासोसिम जायो आरो दिनै जोङो बे बाजारावहाय एसे मैगं खरस खालामहैनो नागिरदों बेजों लोगोसे आरो फिसा फिनला मायाबाफोरबो बायनो हागौदां मैगंनि अनगायैबो जिखिजाया बाजाराव थांग्रोनोसै आरोना ओमफ्राय बे बाजाराव थांनायखौनो आङो एसे ब्लग भिडिअ लालांनो नागिरदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोङो मुथु आरो आं जों सानैजों थांगोन बोथोरा बारा मोजां नङा नै लोगोफोर फिसा फिसा अखा थाइफ्रिदो ओमफ्रायो बारबो बारदों बोरैबा मोजांबो मोनदों थान्दा दानो बिराद गरम जादोंना दा साननैसो अखा माबा सान्दुं दुङै जोङो बाजाराव सहैनानै जेबो खरसाखौनो खालामाखैमोन आरोना ओमफ्राय सिगांग्रो एसे पुरिसो जाग्रोनानै लाबाय जोङो मैया हरावबो ओंखाम जायाखैमोन नालाय ओमफ्राय एसे उखैनाय मोननायखाय पुरि जाग्रोना लानोसै होननानै जाना लादों आरो बायदेव ओइ बायदेव Abau, maladeng, maladeng. Maladeng apa? Goजोननाय मोनदों. दे बुं. Mala. Dayo. Za marगोन र'. मोनसे जुदि आरो खालामबावोबा बेखौबो एसे बाब्राबनो होना दलर थाद्रायबाय नायनो मा लादो जिंखा भल मोननैल' दा सुखाय होनदों दे होमबा लाबाय था आबौ जाहाबो लायनि मुथु मा लादो जोसा नङा ना जोसा नङालै जोसा मुथु मा सोर मानसिखौबो ब्रा आं मैगं खांगासिनो दङ मैगं खांदो मानो खांदो ओमफ्राय बेखौ बे हासिबनायनि नों सिबो न' ओमफ्राय बेखौ नोंस्रा मोनगोन दा खांगासिनो दङ नै खैथा दुखाननि खांखो दुखाननि बे गासिबो ओमफ्राय गासिबो खांनाय खिनल' मोनबाय ना मोनबावगोन दे खांबाय था 25 थाखा लागोन बियो ओमफ्राय 30 थाखा मिलायना हरगोन मायो पटल लानोसैलै ओइया नै हमलाय लाबायथ' बिब'आ फानग्रा बिनानावा बायग्रा नै कास्टमारा बिसोरसो जानांगौमोन नै बिसोरो Anil, मा लाखो मैगं ओरि हरनायनो मा लाखो बा माबा थफ्ला गोजा माथो
जोङो बाजारनिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्राय बाजारावहाय बाजार खरस खालामनायफोरखौ एसेबां भिडिअ लाबो जायासै एसेबां होंगो दोंगो जायोना ओमफ्राय गरमबो आङो दिनै मा खरस खालामनानै लाबोखो एसे खोन्थानो नागिरदों आरोना मैगंनिफ्राय जागायग्रोनोसै फान्थाव लाबोदों जिंखा लाबोदों केरेला मारै बुथुआ नै टर्स लाबोदों जोसा भल भिन्दि पियाज बियो बासोन हुग्रा साबोन ओमफ्राय बियो नै माबा दुगैग्रा साबोन देरदों ब्लाउस लाबोदों आङो माबानि बेसर बिबार कालारनि ब्लाउस बिदि गाननो लुबैबाय थादोंमोन आं दिनैसो मोनबाय ओमफ्राय नै पार्पल कालारनि ब्लाउस ओमफ्राय बे मा कालार जागोनथाय ग्रिनबाबो एसे पातला साइज ब्लाउस गांब्रै लाबोबाय ओमफ्रायो दाथ' बिराद गरम बोथोर नालाय मास्राइसनि दख'ना गांसे लाबोदों नै माबायाव गाननो थाखाय ओरैनो न'फोराव फासाब बायनायाव गाननो थाखाय लाबोदों आरो सारिस' 30 थाखानि बै ब्लाउसफोरा गांसेयाव बबेबा 130 बबेबा 120 बिदि लानाय आरो दिनैनि बाजार खरसा बेखिनियानो लोगोफोर जोंथ' फुङावनो थांदों नालाय ओंखामफोरबो संलाङाखै ओमफ्राय दासो जोङो ओंखाम संनानै जासिगोन आरोना ब्लाउस गोदानफोरखौ सुना होखाजोबनोसै नै सुवाबा गाननो सुवा नालाय बेनिखायनो सुना होखाजोबनोसै रानदोंसै रानाथाय रं खारबाथाय नांला लांजोबगोन बे आङो ब्लाउस कालारखौ नैबेखौ जि आराम मोनखादों थान्दा दा एकदम नै बियो न' रैदोबदोबनो गरम बोथोरनि ब्लाउस जानाय लोंनाय भिडिअखौलाय माथो बायबाय थाबावनो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया केरेला फ्राय भिन्दि आरो दालि बेखिनियानो ओमफ्राय भिडिअखौ जानायसिम लांलायलायला आरोना आङो बेखिनियावनो फोजोबनोसै दा उनावहाय जोङो मोनबाथाय जासिगोन दिनैनि भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय